हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे मोनसे गोदान भिडिअहाय बरायबाय स' लोगोफोर दिनै मोनसे गोदान कन्टेन्ट लाना फैबावदों गोदान मोनसे बाथ्राखौ सावरायनो थाखाय बाथ्राया खोब सिरियास जितु इलेक्शननि बोथोर जों इलेक्शननि बाथ्राखौनो सावरायगोन आरो पलिटिक्सनि बाथ्राखौनो सावरायगोन बे साननैसोआव नोंथांमोना बयबो नोजोर होगासिनो दङ बा गोबाङानो सानगासिनो दङ कि जोंनि बिटिसिनि भबिष्यतआ मा जानो थांगासिनो दङ जोंनि बिटिसि एबा बिटिआर बे बिटिसि एबा बिटिआरनि भबिष्यतआ मा जानो थांगासिनो दङ नोंथांमोना हयथ' गोबाङानो सिन्था खालामदों गोबाङानो सानदों थिग बेबायदिनो जोंनि इयुथ्सफोराबो साननांगौनि गोबां दरखार दङ राजनिति हान्जाफोराथ' दंखायो बेनि लोगोसे गोबां समाजारि आफादफोराबो जोंनि बिटिआरनि भबिष्यतखौ साननांगौनि गोनांथि दङ स' बेखायनो जितु बार्निं टपिक्स होननानै बुंनांगोन बे मोनसे बाथ्रानि सायावनो आं दिनैहाय सावरायनो नागिरदों आंनि जितु साननाय आंनि जितु सानस्रि आं बेफोरखौ नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों स' नोंथांमोननिबो क'अपारेसनखौ लुबैबाय नोंथांमोननिफ्रायबो आं कमेन्ट्सफोरखौ लुबैबाय नोंथांमोननि भिउ पइन्ट्सफोरखौबो आं नोंथांमोननिफ्राय लुबैबाय स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन कमेन्ट खालामगोन आरो शेयार खालामगोन आरो मोनसे बाथ्राखौ नोंथांमोनखौ आङो रिक्वेस्ट खालामनो नागिरो जाय बिथांमोना आंनि भिडिअखौ दिनैहाय गोदान नायगासिनो दङ बिथांमोना जाहाथे अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो जेन जाहाथे आंनि भिडिअफोरखौ नोंथांमोना नटिफिकेसन मोनो स' नोंथांमोनजों बाथ्रा सावरायनो मोनो आरो नोंथांमोनाबो नोंथांमोननि बाथ्राफोरखौ कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरनो हायो स' बेखायनो नोंथांमोनाबो जाहाथे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हायो जाहाथे बेखायनो नोंथांमोनखौ बयखौबो आं रिक्वेस्ट खालामबाय आरो आं बेबायदिनो जोंनि हारिजों सोमोन्दो गोनां माखासे बाथ्राफोरखौ आं बे चेनेलनि गेजेरजों आं बुंबाय थानो हायो स' बेखायनो बेखिनिखौनो आं सिगाङावनो नोंथांमोनखौ रिक्वेस्ट खालामग्रोबाय स' थ'दो बिदिब्ला लोगोफोर जि मेन टपिक्स आं बेखौ दिनैहाय सावरायनोसै लोगोफोर नोंथांमोना बयबो मिथिगौ कि जोंनि जितु बिटिसि बे बिटिसिआ 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव जादोंमोन भारत सरकारा जोंनो मोनसे सेल्फ गभार्नेन्स सिस्टेम जितु 6 शेड्युल काउन्सिल बेखौ जोंनो दानानै होदोंमोन आरो बियो बिएलटि आरो आसाम गभर्नमेन्ट आरो भारत सरकारनि गेजेराव जानाय मोनसे सक्तिमोन आरो बे सक्तिया जोंनि संबिधाननि भारतनि जितु संबिधान बे संबिधानावबो इमप्लिमेन्ट खालामखानाय बे संबिधानाव सोनानै दोनखानाय मोनसे एकर्डखा जायनि गेजेरजों जोङो गोबां मुभमेन्टनि गेजेरजों गोबां सोमावसारनायनि गेजेरजों जों बे मोनसे जितु सिस्टेम सेल्फ गभार्नेन्सनि जितु गावखुंथायारि जितु सिस्टेम बे सिस्टेमखौ जोङो मोननो हादोंमोन बे बिटिसिखौ मोननो थाखाय ओरैबायदि मानसि थैनो गोनां जादोंमोन ओरैबायदि जुद्ध नांनो गोनां जादोंमोन बेखौ दिनै जोङो फिन माने बुंबाय थानांगौनि जेबो गोनांथि गैया मानोना नोंथांमोना बयबो हयथ' गोबां जायफोर नैबे भिडिअखौ नायगासिनो दं बिथांमोनाबो हयथ' बै समाव भिक्टिम जानो गोनां जादोंमोन स' मोनसे गभार्नेन्स जोंनि जितु मोन्थाय बे मोन्थायखौ मोननो थाखाय जोङो ओरैबायदि मानसि थैनो गोनां जादोंमोन न' सावजानो गोनां जादोंमोन जिनाहारि खालामजानो गोनां जादोंमोन ओरैबायदि दुखुनांथावना सोरबा गावनि बिमा बिफा खोमाना लानो गोनां जादों बिमा बिफाफोरा गावनि माने गथ' गथाय खोमाना लानो गोनां जादों न' बां सिलिंखार जादों स' बेबायदि माने सिटुवेसननि गेजेरजों बेफोरबायदि सेक्रिफाइस खालामनायनि उनाव जोङो नैबे जितु बिटिसि जितु सांबिधानिक अधिकार संबिजिरारि जितु मोन्थाय गावखुंथायारि गोहोखौ जों मोननो हादोंमोन बेनिफ्राय बे बिटिसियावनो जोंनि आफादफोरा गोजोननाय गैयालाबासिनो आरो सोमावसारफिननो गोनां जादोंमोन बिटिसिआ जोंनि जितु जातिनि जोंनि हारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायाखैमोन होननानै बिथांमोना इलेक्सन होदों आरो बेनि गेजेरजोंनो जोंनि जितु मुभमेन्ट बे मुभमेन्टआ जाफिनदोंमोन आरो बे मुभमेन्टआव जितु गोदोनि जितु एनडिएफबि बे एनडिएफबिफोराथ' माने गोदोनो जितु बिटिसि जानायनि आगोलनो बिथांमोना एनडिएफबिखौ दादोंमोन आरो बे एनडिएफबिफोराबो बिटिसिआव कुनु मोनसे बाहागो लायाखैमोन बिटिसि जितु एकर्डआव बिथांमोननि थाखाय बिटिसिआ थोजासे नङामोन जायनि थाखाय बिथांमोना बे बिटिसिआव मदद होनो हायाखैमोन बिनिफ्राय फैयै बिथांमोना बिटिआर एकर्डआव बिथांमोना साइन होफैबाय बिटिआर एकर्डनि गेजेरजों बिथांमोना हाथियार गथायबाय सरकारनो आरो बिथांमोनाबो एकर्डनि
एकर्डआव हाबफाबाय आरो एकर्डआव बिथांमोनाबो सहि होबाय। स' बेफोरबायदि संग्रामनि गेजेरजोंबो एनडिएफबिनि संग्रामखौथ' दिनै रावबो बर' फिसाफोरा बुजियै गैला, रावबो बर' फिसाफोरा मोनथियै गैला। स' एसेबां गोलाव संग्राम खालामनायनि उनाव जेरैबायदि बिटिसि आरो बिटिआर जोङो 6 सिडिउल काउन्सिलखौ जों मोननो हाबाय। दा बि एसेबां संग्रामनि उनाव मोननाय जिथु सेल्फ गभार्नेन्स सिस्टेम, बे सिस्टेमनि जिथु काउन्सिल, बे काउन्सिलनि भबिष्यतआ मा जानो थांगासिनो दङ बेखौ हयथ' नोंथांमोना बयबो हयथ' नोजोर होखानांखागोन। मानोना बियो जोंनि जोनोमनि मोन्थाय आरो बियो जोंनि हारिनि थांनाय थैनायनि बाथ्राफोरा बे बिटिसि एबा बिटिआर एकर्डजोंनो हाबनानै दङ। आरो जिथु जोंनि जिउ खांनायनि राहा लामाफोर, जोंनि हारिनि जिथु रैखाथि, बेफोरो बिटिसि एबा बिटिआर एकर्डनि गेजेरजोंनो सोमोन्दो गोनां। स' बेखायनो जोंनि बिटिसि एबा बिटिआर एकर्डआ बा बिटिसि एबा बिटिआर जिथु सिस्टेम, जिथु 6 सिडिउल काउन्सिल, बे काउन्सिलनि भबिष्यतआ मा जानो थांगासिनो दङ नोंथांमोना बेखौ नोजोर होनाया मोजां। आरो गासैबो इयुथ्सफोरा बा गासैबो जिथु माने सांग्रां मेलेमजिबियारि सान्थौगिरि बिथांमोना बेनि सायाव खामानि मावनांगोन। जोंनि सेल्फ गभार्नेन्सखौ माबायदिहाय रैखाथि होनो हायो। स' बेयावनो जोङो मोनसे खोथाखौ नोजोर होनांगोन, जिथु मोनसे सांबिधानिक अधिकार आरो जिथु मोनसे डेम'क्रेसिनि जिथु सिस्टेम, बे हिसाबै जोङो इलेक्सननि दारैनो जोङो नैबे जोंनि जिथु बिटिसि एबा बिटिआर बेखौ जोङो रैखाथि होनो नांगौ जायो। जिथु डेम'क्रेटिक सिस्टेम बा पार्लियामेन्टारि जिथु सिस्टेम, बेयाव जोङो इलेक्सननि दारैनो जोङो गासैखौबो माने रिप्रेजेन्टेटिभ देरहाहोनानै जोङो बे काउन्सिलखौ रैखाथि होनो गोनां जायो बा मोनसे गभर्नमेन्टखौ दानो गोनां जायो। आरो बे मोनसे जोंनि डेम'क्रेसिनि मोनसे सिस्टेम। खिन्थु नोजोर होनो गोनां खोथाया नैबेनो, जोंनि बिटिसिनि जिथु पलिटिकेल सिस्टेम, जिथु पलिटिकेलनि जिथु सिनारि, बेफोरखौ जुदि जों नायनो थाङोब्ला खोब माने दुखुनांथावना। आरो जिथु दानि जिथु पलिटिकेल सिस्टेम, जिथु सिनारि, बेफोरखौ जोङो नायोब्ला जोंनि बिटिसि एबा बिटिआरआ खोब मोजां मोनसे पजिसनाव गैया, बा बियो दिनै रैखाथि गैया होननानै बुंनो गोनां जागोन। मानो होननानै बुङोब्ला जोंनि जिथु बिटिसि, आं दहायनो बुंखादों, एबा बिटिआर, बियो खोब माने मोनसे संग्रामनि गेजेरजों मोननाय मोनसे सेल्फ गभार्नेन्स सिस्टेम, गावखुंथायारि गोहोनि जिथु काउन्सिल, बेखौबो जोङो इलेक्सननि गेजेरजों जोङो खोमाना लानो थांगासिनो दङ नामा? स' बेखौ जोङो नोजोर होनो गोनां दरखार दङ। मानोना 2003निफ्राय दिनै हाग्रामा महिलारिया बिटिसिखौ सासन खालामबोदों आरो ओरैबायदि मेजरिटि लानानै सासन खालामबोदों बिथाङा। मोनसे खोथाखौ आङो दिनै सोरबा पलिटिकेल पार्टिनि सापर्टआव आं बुंनो नागिराखै, जिहेतु जोंनि नंगौ बाथ्रा, आं बे बाथ्राखौ बुंनो नागिरदों कि दिनै हाग्रामा महिलारिया बिटिसिखौ ओरैबायदि हमथानानै लाखिबोदों, बे बिटिसि जिथु काउन्सिलनि जिथु इलेक्सन, बे इलेक्सनाव मोनबो मोनसे नेसनेल पार्टिखौ बिथांमोना सुबिदा होआखैमोन, हाबनो सुबिदा होआखैमोन। बेनि थाखाय हाग्रामा महिलारिखौ जोङो साबायखर बावखानांगोन। आरो जिथु जोंनि हिस्ट्रि, जिथु पलिटिकेल हिस्ट्रि, बेयाव हाग्रामा महिलारिया अरायसम रायखांजाखागोनखा। मानोना बेयो जोंनि थांनाय थैनायनि बाथ्रा हाबनानै दङ बेवहाय। बिथाङा मोनसे समाव कंग्रेसजों एलायन्स जानानै बिथाङा आसामखौबो सालायदों। बेनिफ्राय फैयै फैयै बिजेपिजोंबो बिथांमोना एलायन्स जानानै आसामखौ सालायदों। नाथाय कंग्रेस आरो बिजेपिजों एलायन्स जानायनि उनावबो बिथांमोना खिन्थु बिटिसिआव बेफोरबायदि नेसनेल पार्टि, कंग्रेसआनो जा बिजेपिआनो जा, बिथांमोनखौ सोहोआखैमोन। आरो जिथु जोंनि रिजनेल पार्टि, जिथु रिजनेल पलिटिकेल पार्टि बिपिएफ, बिथांमोनानो मेजरिटिखौ मोननो हादोंमोन। स' बेखायनो दिनै हाग्रामा महिलारिनि समाव बिटिसिआ मोनसे खोब मोजां पजिसनाव दङमोन होननानै बुङोब्ला गोरोन्थि बुंनाय जाया। बिनिफ्राय फैयै फैयै
जोंनि पलिटिकल जितु सिनारि बियो एसे सोलायबोदों मानोना जितु 2020 आव बिटिआर एकर्ड जाफैबाय बिटिआर एकर्ड जानायनि उनाव जितु काउन्सिल इलेक्सन जाबाय बे काउन्सिल इलेक्सना जोंनि साफ्रोमबो बर' रायजो राजाखौ संखिखांहोदों जोंनि साफ्रोमबो सांग्रां बर' रायजो राजाफोरखौ सोमोनांहोदों के बिटिसि एबा बिटिआरआ आरो बेसेबां गोबाव मानो होननानै बुङोब्ला दिनै इउपिपिएलआ आं इउपिपिएलखौ सोंखारि नागिराखै जितु सिनारि जितु बयबो रायजो राजाया नुगासिनो दङ बे सिनारिनि सायाव जोङो साननो गोनां बाध्य जादों जितु इउपिपिएलआ एबसुआ बुंनो थाङोब्ला एबसुआ ओरैबायदि मोनसे गिदिर माने एकर्ड खालामबाय बिटिआर एकर्ड आरो बे बिटिआर एकर्डआ ओरैबायदि माने गोहोम गोलैबाय ओरैबायदि माने दोहौआव फैबाय बेनिफ्राय जायफोर बिटिआर सक्तिकारिमोन बिथांमोना गासैबो इउपिपिएलआव जगदान जाफैजोब्बाय बुंनो थाङोब्ला एबसुनि माखासे वर्कारफोराबो इउपिपिएलआव जगदान जाफैजोब्बाय बिनि सिगाङावथ' पिसिडिआर दंमोन बे पिसिडिआरखौबो एबसुआनो सापर्ट माने होगासिनो दङमोन किन्तु जितु इलेक्सन समाव बिटिआर एकर्डनि उनाव जितु इलेक्सन जाफैबाय बियाव दिनै प्रमद बर' मानगोनां बिथाङानो डाइरेक्ट इउपिपिएलआव जगदान जाफैबाय लरेन्स इस्लारि बिथांमोना इउपिपिएलआव जगदान जाफैबाय एनडिपिनि माखासे दैदेनगिरि बिआर फेरेंगायानो जा गबिन्द बसुमतारियानो जा बिथांमोना गासिबो इउपिपिएलआव जगदान जाफैजोब्बाय एकर्डआ ओरैबायदि दोहौ जाबाय ओरैबायदि माने बयबो रायजो राजानि माने खुगा बिटिआर एकर्डआ हाबबाय गोहोम खोख्लैबाय नाथायबा जों नुनो मोनबाय इलेक्सन समाव दिनै इउपिपिएलआबो 12टा सिटआवनो बिथांमोनाबो लिमिटेड जानानै थाबाय नाथाय मोनसे खोथाखौ आङो बुंनो गोनां जागोन कि बिसोरो इलेक्सन समाव बिजेपिजोंबो इन्टारनेलि एलायन्स जायाखै नङा जादों बेयो मोनसे आन्डारस्टेन्डिं एलायन्समोन अपेन एलायन्सथ' नङामोन किन्तु आन्डारस्टेन्डिं मोनसे एलायन्समोन आरो बे एलायन्सआनो जादों बोरैहाय इउपिपिएलआ मेजरिटि मोननो हायो बोरैहाय इउपिपिएलआ बिपिएफखौ गादबनानै बिपिएफनि भटखौ सेंखावनानै इउपिपिएलआ माने मेजरिटि देरहानो हायो बेनि मोनसे आन्डारस्टेन्डिं मोनसे एलायन्स जादोंमोन आं बे समाव आं गावनो इउपिपिएलआव खामानि मावदोंमोन आबसुनि बिबान थानानै आङो किसुमान बाथ्राफोरखौ इस्युसफोरखौ आङो मोनथिना मोन्दों बुजिनानै मोन्दों बियो जितु सक्तिकारिफोरा पलिटिकल पार्टियाव जइन जाबाय आरो बे सक्तिकारिफोरा सागानगिरिफोरा गभर्नमेन्टआव फैनायनि असिलायै गभर्नमेन्टआव फैनायनि थांखियै हयथ' बेबायदि आन्डारस्टेन्डिंनि जितु एलायन्स बेखौ खालामनो गोनां जादोंमोन बिजेपिजों नाथाय फैयै फैयै बिजेपिआबो 9टा सिटआव देरहाफैबाय जितु जोंनि काउन्सिल इलेक्सन बे बिटिआर एकर्डनि आगोलाव जिमानखिनि इलेक्सन जादों बेफोर इलेक्सनाव हयथ' बबेबा कंग्रेसआ मोनसे देरहादोंमोन एआइइउडिएफआ बबेबा मोनसे सिटआव देरहादोंमोन नाथायबा बिपिएफआ हारसिंनो सरकारखौ सालायदोंमोन जदिअ कंग्रेसजों एलायन्सआव थादोंमोन बिपिएफआ किन्तु बिटिसि काउन्सिलाव कंग्रेसखौ माने एलायन्सआव लाफायाखैमोन बा बिजेपिखौबो काउन्सिल सालायनो एलायन्सआव लाफैयाखैमोन किन्तु जितु इउपिपिएलआ इलेक्सन गेलेबाय बिटिआर एकर्डनि उनाव दिनै इउपिपिएलआबो मेजरिटि मोननो हायासै बुंनो थाङोबा बिपिएफआबो 17टा देरहादोंमोनब्लाबो बिथांमोना गभर्नमेन्ट दानो हायासै जाहोनाव दिनै इउपिपिएलआ बिजेपिजों गभर्नमेन्टखौ खालामनो गोनां जाबाय बेनिफ्रायनो जोंनि पलिटिकल जितु सिनारि बेयो सोलायनो हमदों आरो दिनै बिजेपिआ जोंनि बिटिसिआव ओरैबायदि हाबबाय बुंनो थाङोबा दिनै कंग्रेसआबो ओरैबायदि हाबबाय ओरैबायदि रोदा सुबाय बेयो जोंनि थाखाय मोजां संकेत नङा लास्टआव फैयै दिनै दिपेन बर' आबसुनि प्रेसिडेन्ट बिथाङाबो बुंनो गोनां जाबाय मा मोनसे जितु डेम'क्रेटिक सिस्टेम बे डेम'क्रेटिक सिस्टेमाव
मोनफ्रोमबो पलिटिकल पार्टियानो बाहागो लानो हायो होननानै बिथाङाबो इनडाइरेक्टलि माने बिजेपि बा माने बेबायदि नेशनेल माने पार्टी हाबनायखौ माने हेंथा होनायखौ जों नुहुरासै आरो बिथाङाबो इनडाइरेक्टलि एरायनानै सोलिबाय। स' बिनिफ्रायनो जोंनि साननांगौआ जोंनि जिथु भबिष्यत बेखौ जोङो साननो गोनां बाध्य जादों। एसेबां गोदोर मोनसे संग्रामनि गेजेराव संग्रामनि उनाव जोङो मोननाय एकर्डा जुदि बे काउन्सिलखौ नेशनेल पार्टी आं बिजेपिनि हेंथायै बुङाखै जिथु नेशनेल पार्टिया जुदि बे काउन्सिलखौ सालायनो गोनां जायोब्ला जोंनि जिथु सेल्फ गभार्नेन्स नागिरनानै जोंनि आन्दलन खालामनाय बेखिनि आन्दलननि मिनिङा बहा थाखो बेखिनि आन्दलननि जिथु फिथाइमोन बेफोर फिथाइया बहा थाखो जोङो बेखायनो गासैबो रायजो राजाफोरा साननो गोनां बाध्य जादों। जोङो इउपिपिएलआनो सालायथों बा बिपिएफआनो सालायथों बेयाव जोंहा जेबो बुंनो गोनां गैया नाथाय दिनै नेशनेल पलिटिकल पार्टिया जोंनि बिटिसिआव ओरैबायदि हाबफैबाय आरो नेशनेल पार्टिया हाबनाय लोगो लोगो गासैबो पलिसिया नेशनेलनिफ्राय जानानै फैयो दिल्लीनिफ्राय जानानै फैयो आरो बेबायदियाव जोंनि जिथु बर' फिसाफोरनि गांनाय उखैनाय जिथु जोंनि मावनाय दांनाय जों जि गोसो बेखौनो मावनो हानाय बेफोरबायदि गोहोआ कमप्लिटलि दिल्लीनि आखायाव थांजोबो। स' बेखायनो जोङो दिनै साननो गोनां बाध्य जादों कि जों जोंनि बिटिसिखौ माबोरैहाय रैखा खालामना लाखिनो हायो आरो जोंनि जिथु गावखुंथायारि गोहो सेल्फ गभार्नेन्सखौ जोङो माबायदिहाय जोंनि बर'नि आखायावनो लाखिनो हायो बेयो खिन्थु जों साफ्रोमबो बर' फिसाफोरनो साननो गोनां मोनसे टपिक्स बे मोनसे सावरायनां आयदा। दिनै इउपिपिएलनि जिथु कर्मिफोर दिनै इउपिपिएलनि जिथु लिडारफोर बिथांमोना सानफ्रोमबो हाग्रामा महिलारिखौ एटाक खालामबाय थायो आरो हाग्रामा महिलारिनि जिथु माने कर्मिफोर बिपिएफनि जिथु कर्मिफोर बिथांमोनाबो सानफ्रोमबो इउपिपिएलखौ एटाक खालामबाय थायो किन्तु नेशनेल पलिटिकल पार्टिखौ बिथांमोना रावबो एटाक खालामनायखौ जोङो नुवा क्रिटिसाइजिं खालामनायखौ जोङो नुवा। आसरित जाथावनो गोनां बाथ्राया बिसो इउपिपिएल आरो बिपिएफ बिसोर मोननै पार्टियाबो नेशनेल पलिटिकल पार्टिनि सिङाव बिथांमोना आन्थु खेरायनानै थानो गोनां जानाया बिराद माने दुखुनांथावना मोनसे बाथ्रा। दिनै जोंनि बिटिसिआव मोननै रिजनेल पलिटिकल पार्टी थानाय लोगो लोगो दिनै बिपिएफआबो 17 बोसोर सरकार सालायबोनाय हिसाबै दिनै बिपिएफआबो कमप्लिट जोबना थांगोन बेबो नंजोबा आरो दिनै इउपिपिएलआबो पिसिडिआरनिफ्राय नाङै दिनै गभर्नमेन्टआव फैबाय 12टा सिट लानानैबाबो बिथांमोना गभर्नमेन्टआव फैबाय। दिनै बिथांमोननि इउपिपिएलआवबो बिटिसिनि माखासे एमसिएलएफोरा जोगदान जाहैबाय आरो बिटिसिनि जिथु इउपिपिएलनि एमसिएलए बिथांमोनाबो माने बिथांमोननि जिथु एमसिएलएनि संख्या बेबो बारिलांबाय आरो दिनै इउपिपिएलनियावबो गोबां थाखा फैसा जाफैबाय आरो बेबायदियाव दिनै मोननैबो पार्टिया जे थैलांगोन मोननै पार्टिनि गेजेराव बबेबा मोनसे पार्टिया दि थैलांगोन जों बेखौ नुहुराखै। थांहां थैहांब्लाबो मोननैबो पार्टिया थाबाय थागोन जुद्धआ किन्तु इउपिपिएल बिपिएफनि गेजेराव जाबाय थागोन। नेशनेल पलिटिकल पार्टिया हाबनाय लोगो लोगो बे बिटिसिखौ नेशनेल पार्टिया माने सेना लानो बारा गोबाव नांनाय नंलिया। दा बेखायनो जोंहा राहाया मा राहाया मोनसेयानो बयबो मिन्थिगौ बेखौनो इउपिपिएल आरो बिपिएफआ खौसे जानांगौ किन्तु खौसे जानायनि लामाया बबेयाव खौसे जानायनि लामाया माबायदिहाय जागोन। दिनै प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारिखौ जेलाव सोगोन होननानै बुंबाय थायो थ्रेटेन होबाय थायो बेनिफ्राय बिथांमोना बहाबा रायलायदों बेखौबो बुंदों बेसेबां सैथो आं बेखौ बुंनो नागिराखै बहाबा रायलायदोंबो होननानै बुंदों। दिनै हाग्रामा महिलारिनियावबो बे मोनसे गिनाय थानो हागौ दिनै हाग्रामा महिलारियाबो बिजेपिदों बिजेपिनि आथिं हमाखै नङा हमदों जों बयबो नुदों आरो बिजेपिनि आथिं हमनानैनो हयथ' बिथाङाबो अपेन फिल्डआव गिदिंनानै थानो हादों किन्तु बे प्रमद बर' बिथाङा रायलायनायनि असिलायै बोरैबा इउपिपिएल बिपिएफ एलायन्स जानायनि उनाव
हाग्रामा महिलारिखौसो बबेबा नेशनेल पार्टीजों एना एनि जाहोनानै हाग्रामा महिलारिखौ एरेस्ट जाहोगोन नामा बेबो मोनसे साननांगौनि बाथ्रा जानानै फैदों हाग्रामा महिलारिनि थाखाय हयथ' हाग्रामा महिलारिया बेखायनो आरो बबेबा मोनसे इंगितखौ हयथ' हाग्रामा महिलारिया मोनदों कि प्रमोद बर'नि जितु एलायन्स जानायनि जितु सावरायनाय बेयो बहाबा नङा बहाबा हयथ' लेकिंस दङ हयथ' बेखायनो हाग्रामा महिलारियाबो एलायन्सआव थानो हायाखै बा ज' जानो हायाखै स' बियो बिथांमोननि इन्टारनेल बाथ्रा बियो जोंनि बाथ्रा नङा किन्तु जोङो बर' फिसाफ्रा लुबैनाय बायदियै दिनै UPPL आरो BPF बबे एंगेलाव माबायदिहाय गोरोबनानै सरकार दागोन बा बिथांमोना माबायदिहाय मोनसेल' जागोन जोङो साननांगौआ बेसो गोरोबनांगौआ ज' जानाया किन्तु मोनसे खाबु फैदोंमोन जितु BTR एकर्डनि उनाव बि काउन्सिल इलेक्सन जादोंमोन जितु UPPL आ 12टाल' सिट मोनदों आरो BPF आ 17टा सिट मोनदों आरो BJP आ 9टाल' सिट मोननो हादोंमोन बे समावनो BJP आरो UPPL BPF आरो UPPL गोरोबनानै सरकार सालायनायनि मोनसे खाबुआ फैदोंमोन नाथाय बे समाव बिथांमोना गोरोबनानै सरकार दानो हायासै मानोना बै समाव जों जि बुङो हर्स ट्रेडिं होननानै बुंदों बे हर्स ट्रेडिंनि बाथ्रायाबो हयथ' इन्टारनेलि सोलिगासिनो दंमोन बेनि BPF आबो UPPL नि MCLA खौ बायखांनायनि जितु खोथा सिन्था खालामदों बे समाव ससियेल मिडियाफोराव ओंखारदोंमोन हयथ' बे बाथ्राया नंमारगौब्ला हयथ' बे मोनसे खोथानि थाखायबो UPPL नि MCLA फोरखौ लिलि हटेलाव सोनानै दोननो गोनां जादोंमोन स' बेखायनो जितु जोंनि गेजेराव खौसेथि गैलायलाया एबा फोथायलायनाय गैलायलाया बेनि थाखायनो जोंनि UPPL आरो BPF आ गोरोबनानै सरकार दानो हायाखै स' बियो बिराद माने साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों आरो बिथांमोनखौ बोरैहाय गोरोबहोगोन बबे मोनसे एंगेलाव गोरोबहोगोन आरो सोर गोरोबहोगोन दिनै साननांगौआ बिसो स' बेखायनो मोनसे मिडलमेन हानजा मोनसे नांगौ जादों आरो जाय मिडलमेन जाय मोनसे BPF नि नङा UPPL निबो नङा नैफोरबायदि संगठना जुदि UPPL आरो BPF खौ गोरोबहोनो हायोब्ला बे किन्तु जोंनि BTC बासिनि थाखाय बर' रायजो राजाफोरनि थाखाय बिराद माने मोनसे गोग्गाथावना बाथ्रा जाफैगोन आरो बेखौ बबे एंगेलाव सोर खालामगोन जों साननांगौआ बेनो नाथाय जोङो जुदि खौसेथि जायाब्ला BPF आरो UPPL जुदि खौसेथि जायाब्ला जोंनि BTC खौ नेशनेल पार्टिया सालायगोन बे रोखा मोनसे समाव दिनै कार्बि आंलंखौ नेशनेल पार्टिया सालायबाय दिनै राभा हासंखौ दिमा नेशनेल पार्टिया सालायबाय दिनै आसामाव थानाय गासैबो जायफोर ट्राइबेलफोरनि काउन्सिलफोर बेफोरखौ गासैबो नेशनेल पार्टिया सालायगासिनो दङ किन्तु जोंनि जितु BTC काउन्सिल बेखौबो दिनै नेशनेल पार्टिया सालायहां आरो बेबायदियाव जोंनि जातिनि जितु गांनाय उखैनाय बे बेसेबां सुफुं जागोन आरो एसेबां संग्रामनि गेजेरजों मोननाय मोनसे जितु सांबिधानिक एरेन्जमेन्ट बे एरेन्जमेन्टआ बेसेबां गोबाव जोरगोन आरो जोंनि जितु संग्रामनि जितु मुल्य बे मुल्यआ बबेयाव थांगोन स' बेखायनो बेफोर खोथाखौ जोङो गोबां साननो गोनां जादों आं बेफोर खोथाखौ बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि सापर्टआव बुङाखै बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ आं हेंथा होनानैबो बुङाखै जितु जोंनि साननांगौ बाथ्रा साननो गोनां आयदा बेखिना खोथाखौ जोङो आंनि गोसोआव जाखांफैनायनि थाखाय आं बेखिना बाथ्राखौ शेयार खालामदों आसा खालामो नोंथांमोनाबो आंनि बाथ्राफोरखौ एसे बुजिनो नाजागोन आरो नोंथांमोननि कमेन्ट्सफोरखौबो आं नेनानै थागोन आंनि कमेन्ट बक्सआव आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय आरो नोंथांमोननि जितु भिउ नोंथांमोननि साननाय हनाय बेफोरखौबो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरगोन स' भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय नोंथांमोन बयखौबो साबायखर बावहरबाय फिन खेबसेबाव नोंथांमोनखौ खावलायनो नागिरो जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनै गोदान नायदोंब्ला आरो साबस्क्राइब खालामाखैब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला आरो आंनि भिडिअखौ जुदि मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो शेयार खालाम जाहाथे नोंथांमोनजों आङो बेफोरबायदि जातिनि टपिक्सफोरखौ लानानै सावरायबाय थानो हायो गोजोन्थों।